खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ क'क्राझार सोहोरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सोरखारा भुमिका स्पेस प्राइभेट लिमिटेडजों गोरोबथानि सागान खालामनाय हाबाफारि मावफुङो। बिटिआर ओनसोलनि सोरखारारि फरायसालिफोराव स्पेस लेब फसंनायनि थांखिजों बिटिआर सोरखारा भुमिका स्पेस एकाडेमीजों मैया मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं (MOU) साइन खालामनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मख'जाथावदि बिटिआर ओनसोलनि साइन्स स्ट्रिमाव थानाय गंजि हायार सेकेन्डारि फरायसालिफोराव साइन्स लेबखौ गायसननाय जागोन। बेनिनो क'क्राझारनि देबोरगाव हायार सेकेन्डारि फरायसालियाव साइन्स लेबनि देरसिन मिरु जागोन। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप, IAS भुमिका स्पेस एकाडेमीनि CEO गबिन्द जादव, EM उइलसन हासदा, EM अरुप कुमार दे, बारग' BTC हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि बिथोनगिरि जगेश देउरि आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोयो। रायजोआव रां सुद हरग्रा एबा रां दाहार हरग्रा सुबुंफोरनि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों संदानबाय थानाय समावनो रायजोनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। रायजोनि गेजेराव रां दाहार हरग्रा सुबुंफोरनि हेंथायै गोख्रोंसिन राहा लानो थांगासिनो। जायफोर सुबुंफोरा रां दाहार हरो एबा रां सुद हरग्रा सुबुंफोरनो फैबाय थानाय समाव गरसेबो रां हरफिननाङा होननानै बुंथिना होदों रायजोनि गाहाय मन्थ्रि बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि रायजोआव सुद हरग्राफोरनि दखाना बन्द जासिगोन, रांनि दाहार हरग्राफोरनो गरसेबो रां हरफिननो नांला आरो सानसे साननैनि गेजेरावनो रां सुद हरग्राफोरनि हेंथायै गोख्रों थांखि फोसावगोन आरो रायजोआव रां दाहार हरग्रा हारिमुखौ बन्द खालामनो गिबि मन्थ्रिया गोख्रों थांखि लानो बाथ्रा बुंथिदों। क'क्राझार जिल्ला बनसुनि नैथि गायसनथाइ सानखौ मैया सानसेनि हाबाफारिजों रायमना फ्रेन्डस क्लाबआव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि नैथि गायसनथाइ सानखौ मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्डस क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ उरायहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों हाबाफारिया जागायजेनो। मैयानि बे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि जोंदाव बसुमतारी बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव खुंफुंनो साखाफारा जानाय ब्रह्म धोरोम महायज्ञ हाबाफारिखौ फासयबाय होननानै मिथिना मोननाय जादों। 24 फेब्रुवारियाव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव खुंफुंजानो गोनां ब्रह्म धोरोमारि मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ आरो सावरायमेल हाबाफारिखौ माखासे जाहोननि थाखाय फावसयनानै 29 फेब्रुवारियाव खुंफुंनो थि खालामफिननाय जाबाय होननानै मिथिना मोननाय जादों। सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। नार्जारी फार्मआ बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। फैगौ 25 फेब्रुवारि रबिबार सानखालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार फरायसालिमानि साखाथियाव थानाय सराइबिल जगेन्द्रपुर गुदि फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों नार्जारी फार्मनि हेफाजाबजों गुबुन गुबुन बेरामनि थाखाय बेसेन नाङै आयुर्वेदनि गेजेरजों गुबुन गुबुन बेरामनि फाहामथाय होनाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों। नार्जारी फार्मनि बिगोमा राहुल नार्जारीया फोरमायनाय बायदिब्ला बे सानखालि ब्लाड प्रेसार, सुगार आरो थैनि ग्रुपखौ नायनानै बेसेन नाङै फाहामथायजों लोगोसे बेसेन नाङै मुलिबो राननाय जागोन। बेनिखायनो सराइबिल ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों नार्जारी फार्मनि बिगोमा राहुल नार्जारीया। क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिजाथि महरै गसङोब्ला बिराद गिदिर समस्या जागोन ट्राइबेलफोरनि गेजेराव होननानै बुंथिदों दावराय देख्रेब नार्जारीया। बिथाङा बुंथिबावदों दि नबल कुमार सरनियाया क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो हानाय नंलिया होननानै। रायजोआव हा पाट्टाखौ लानानै गोनांथार फोसावदों सोरखारा। बे खेबाव हा पाट्टाखौ लानानै अफिस एबा मावख'फोराव थांनो गोनांथि गैलिया। जुदि नोंथांमोननि हा पाट्टाया मानिबा जाहोनाव गोमायोब्ला बे खेबाव जिंगासिनांगौ गैलिया। न'आव थानानैनो नोंथांमोना गावबा गावनि हा पाट्टाखौ खामानिफोरखौ मावनानै लानो हासिगोन। नोंथांमोना मबाइल फननि गेजेरजों हा पाट्टाखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। नोंथांमोननि हा पाट्टाखौ रैखाथि गोनां डिजि लकाराव सोनानै दोननाय जाबाय। बे गोनांथार बाथ्राखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि मिशन बसुधारा 3.0 नि गेजेरजों हानि खामानिफोरखौ सुस्रांनायनि थांखि लादों।
भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि जरहाटआव फैगौ 9 मार्चआव बाहागो लाफैगोन होननानै मिथिना मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि मसलपुराव मैयानिफ्राय जागायजेनबाय आबादारि मेला एबा किसान मेलाया। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारनि आबाद बिफाननि बानजायनायाव खुंनाय जायो किसान मेलाखौ। मैयानि हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ। गसाइगावनि श्रीरामपुराव खारबाय थानाय समावनो ब्लाव ब्लाव अर खामदों खैला बुंजासे ट्राकआ। अर खामब्लावनानै गिख्रंथाव महर लादों ट्राकआ। सोनाब बंग फारसे थांबाय थानाय समावनो गसाइगावनि श्रीरामपुराव हरखाब इन्जिन दुंनानै खारबाय थानाय समावनो अर जोंखाङो। जोंब्लावनाय ट्राकआव बुंजासे खयला ल'ड खालामनानै लांगासिनो दङमोन। ट्राकनि नाम्बारा RJ09GD2165 होननानै मिथिना मोननाय जादों। उनाव अर खोमोरग्रा हानजाया फैनानै अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो 70% खामनानै सेवहांगार जायो ट्राकआ। मोनसे समनि एबा गोदोनि धेमाजि दख'रा दानि सिला फोथार दख'रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि जयन्त नार्जारिनि बिफा रुंसारि जतिन नार्जारि बिथांनि बान्द्रा आसार सारादु खुंदों। बिथां जतिन नार्जारिया थांना थानाय समाव गामि आरो रायजोनि दौरि बायदि बायदि गामिनि बिबान लानानै हाबा मावबोदोंमोन। बिथाङा सासे नखरनि आरो समाजनि मोजां दिथागिरिमोन। बिथां जतिन नार्जारिया भारत उदांस्रिनि सिगां 1940 मायथाइयाव जोनोम जानानै 2024 मायथाइनि 21 जानुवारि खालारखालि रुंसारि जायो। बिजनीआव आयेन बेरेखायै दाननाय दंफां हमदों हाग्रा बिफाना। बिजनीआव दै जगायग्रा बिफाननि सोरगिदिं दंफां दानफायनानै फोजोबस्रांनायनि गोदान आयदा। हाफायनाय बिफांफोरखौ लांनो नागिरनाय समावनो जब्द खालामो बिजनी हाग्रा बिफाना। बिजनी सोहोरनि गेजेराव थानाय दै जगायनाय बिफाननि मावफुं इन्जिनियार उनिसर रहमानआ बिफाननि सोरगिदिं गोबां बेसेन गोसा बिफांफोरखौ दानफायनानै फानदोंमोन। नाथाय हाग्रा बिफाना जेबो गनायथि गैयाजासे बिफाननि सोरगिदिं बिफांफोरखौ दानफायनानै फाननायनि उनावबो एक्जिकिउटिभ इन्जिनियार उनिसर रहमाननि हेंथायै जेबो राहा लायाखै। बेयो मोनसे गोमोथाव थासारि सोमजिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।